Gorengखौ जासिहरनाय थाबाय ओमफ्राय नै आं दा गौरां भेलियाव दंफैयो फैनायनि जाहोना जाबाय मोनसे फिसा पार्टी दं आरोखि ना ओमफ्राय बे पार्टीया जाहैबाय जोंनि बिहाव उन्दैया माने आंनि बिहावनि फंबाय आरोखि होनबाथ' आं बिहाव उन्दैयानो जाबाय ओमफ्राय बियो गारि गोदान बायदों नालाय ओमफ्राय बे गारि गोदाननिनो पार्टी होननानै बिहामजोफोरखौहाय माबादों आरोखि लेंहरदों गौरां भेलियाव दा ओमफ्राय जों बेहायनो फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सिनायालै आंना आलदासो नै बिनानावा आंना केमेरा नै बे जोंनि फेमिलि बेफोरा बै मादै बै बाजै बै सासे आब' बे आगै बे आंनि बिजादै बैबो बिनानाव बै सासेया गुमै नेट नांगौलै ओंखायनोथ' दहाय नाङाखै बे माबानाव बेयावनाव हरनायाव आइटेमफ्रा नायदो बारा जालालै Richard, बाजैया आब'नजु मा जाखो ओमफ्राय समायना मा जानो नागिरदों बेफोर बेल' जागोन जादो होमबालाय अमा नै जोंना मादैया बेना माबा इउटुब चेनेल दङ मादैना मा नामलाय मादै चेनेल नामा मिसेस नार्जारि जोंनि आदै मादै बिसिनि गारि गोदाननि पार्टी आदैनि माबा हियुन्डाइ एलकाजार गोदान लेटेस्ट ओंखारनाय गौरां भेलियाव दङ जों दा बयबो नै जोंना मादैया मिसेस नार्जारि आइसक्रिम जादों स्ट्रबेरि आइसक्रिम गौरां भेलियाव
Bisa. Biasanya bisa. Rocky. Natai बै एक्टर रकियानो आरोखि हेन्डसामसिन बावसो Vlog खालामग्राया नै गासिबो हेन्डसाम गासिबो बिउटिफुल जोब गासिबो थानाय मानि Oh, ini Bajwi mana? Oh, zakasnya. Karisma Kapoor mana? Karisma Kapoor ini zakasnya. Saja Sonali Bindri. Durga Bawaji. Sibuk ni akhirnya. Durga mana nih? Sonali Bindri. Oh, saya kamu makan kubur le. DJ. Karban nih, boleh. Ral. Hah? Karena apa itu? Kencing. Hah? Oh. Ini karya ini Hyundai Alcazar. berat moजां मोनदों. Sikai बारा मोजां नुलाना मोनाबायबो ना मालाबा देखायफिनसै र' बेनोसै होनबा